हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लाना फैबावबाय। नोंथांमोनाथ' बयबो मिथिखादोंआनो जानो हागौ जे फुजि बसुमतारी लिंसार बसुमतारी बिथांमोननि मोसा मुंनि मोनसे आबुङै बर' सावथुन फैगासिनो दं होननानै। फाइनेलि बे मोसा सावथुननि अफिशियेल ट्रेलारखौ बिथांमोना बावैसो सिगाङाव रिलिज खालामनानै होबाय। राजा नार्जारी बिथांनि स्ट'री स्क्रिप्ट आरो डिरेक्शन होनायाव दिहुनजानाय बे मोसा सावथुनाव जों गोबांथार महरगिरि बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन आरो बिथांमोना फोसावबावदों दि बे मोसा सावथुनखौ फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि दतमानि सिङाव थानाय दाङारकुथि जावलिया देवान गेवलां फोथाराव गिबि खेब दिन्थिफुंगोन। बेनि थाखायनो सावथुन दिहुनगिरि बिथांमोना सावथुननि महरगिरि बिथांमोनजों लोगोसे रायजो राजाफोरखौबो गाजा गोमजायै बाहागो लाहैनो थाखाय खावलायदों। जायफोर नोंथांमोना दतमा दाङारकुथि ओनसोलनि खाथि खालानि सुबुंफोरा बे सावथुनखौ नायग्रोनो थाखाय खाबु मोनजेनसिगोन। बिनि थाखायनो नोंथांमोना ट्रेलारखौ नायथ'वाखैब्ला नायनानै लादो आरो आबुं सावथुनखौ नायनो थाखाय 12 सेप्तेम्बरसिम नेनानै थाथ'दो। आपडेटआ बेनोसैमोन लोगोफोर। नोंथांमोना बे आपडेटखौ खोनानानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो।